मैया साइन्स कलेज खाथियाव जे सासे माइनर गथ'खौ माइनर बर' हिनजावसाखौ जे नन ट्राइबेल मानसिया आनवार हुसेन मुंनि सासे नन ट्राइबेल मानसिया जे माइनर गथ'खौ रेप खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो दिनैहाय आटसु आरो बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बर' माहारियारि फरायसा आफाद जोङो थानायाव फैनानै साप्लिमेन्टारि एफआइआर जोङो होफैदों बे एफआइआराव जों बेखौनो लिरदों जे आवगोलनि जे एफआइआर लज खालामनाय दङ बेवहाय पक्स' एक्ट आइपिसि एक्टखौ होदों नाथाय जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाय जे एट्रसिटिस एक्ट जे ल' बेखौ सोसननाय जायाखै दा जोङो असिनो थिसननो थाखाय जोङो साप्लिमेन्टारि एफआइआर होफैदों क'क्राझार पुलिस थानायाव जों होफैनायनि खारना बेनो जे सब समाय बर'फ्रा सोरजोंबा हिउमिलेट खालामजायो सोरजोंबा बुजायो सोरजोंबा मार्डार खालामजायो सोरजोंबा फेक एनकाउन्टार खालामजायो सोरजोंबा गें रेप खालामजायो सोरजोंबा रेप खालामजायो नाथाय जोंनि आसाम पुलिसा मालाबाबो शिड्युल कास्ट एन्ड शिड्युल ट्राइब प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 जे ल' दङ बिनि आन्डाराव जेसेबां जे प्रभिजन्स दङ बेखौ दिनैसिम सोफादेरा ओंखायनो जोङो दिनै फैनांगौ बायद' जाबावबाय मानोना जोङो सिगांनि जे एफआइआर लज खालामनाय बेखौ जों फरायदों रेजिस्टार खालामनायखौ जों फरायदों बेवहाय एट्रसिटिस एक्टखौ सोनाय जायाखैमोन नाथाय दिनै जोङो फैनानै असिनो क'क्राझार पुलिस थाना असिनो जोङो साप्लिमेन्टारि एफआइआर होफैदों आसाम पुलिसनो जोङो साप्लिमेन्टारि एफआइआर होफैदों बे रेप भिक्टिमा जाहाथे एट्रसिटिस एक्टनि आन्डाराव स्पेसियेल डिएसपि रेंकनि इनभेस्टिगेटर अफिसार मोनथों आरो जे एट्रसिटिस एक्टनि आन्डाराव लिरनाय दङ जे फास्ट ट्रेक कर्टआव बे केसा थांथों 30 डेजआवनो बे केसा उइदिन 30 to 40 days बे केसा न्याय मोनथों आरो स्पेसियेल पिपि पाब्लिक प्रसिकिउटर जे जोंनि भिक्टिमा जोंनि बिनानावा 16 बोसोरिया भिक्टिमा मोनथों होननानै आरो स्पेसियेल कम्पेनसेसन मोनथों होननानै जोङो बे एट्रसिटिस एक्टखौ सोनांगौ होननानै जोङो दिनै दाबि जनायफैदों आरो जोंनि दाबिखौ जुदि मानियाब्ला क'क्राझार पुलिस थानाया जोङो मानगोनां एसपि बांगुरियाखौ जोङो बुंनो सानदों जे जुदि जोंनि एट्रसिटिस एक्टखौ बे केसाव सोफायाब्ला जोङो आन्दलनखौ बनसु आरो साफ्रोमबो ट्राइबेल माहारियारि संगठनफ्रा जों फैनानै बेवहाय लोगो नांनानै जोङो ज' नांनानै जोङो धरना होफैगोन एट्रसिटिस एक्ट 1989 खौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों धरना होफैगोन आरो जाय रेपिस्ट बे रेपिस्टखौ थाबैनो साजा होआबा कनभिक्ट खालामाब्ला फासि होआब्ला जोंनि बिटिसि एरियायाव जोङो लिगेलि गोख्रों लिगेल एक्सन लागोन अगेन्स्ट द अथरिटिस थेंक इउ